नै नायनो हागोन नोंथांमोना नै उननि पामा एसे खम जाना दङ आरोना नै बेखौ दा एक्सपालनि पावार थाव गैयामोन गारिया ओमफ्राय थाव सोनानै बिमाफोरा नै मारै सोंथिदो नायनो हागोन नोंथांमोना नै माबायदि बोथोरलैलाय बेसेबां गरम ओमफ्राय गाइस आं दा नै बथलखौ मानि थाखाय लादों नोंथांमोना मिथिबाय जानांगौ गाइस आं दा नोंथांमोना फोरमायगोन ओमफ्राय दा गाइस आंनि आखायाव दङ नै गारि साबिया मोननै दङ ओमफ्राय गाइस आं दा मा खालामनो नागिरदों जितुबा गाइस आंनिया गारियाथ' नै एक्सपालखौ माने सालायनाय जायाखै जितुबा नैबे गारि मोनसेखौ लानायनिफ्राय ओमफ्राय दा इयाव थावफ्रा बा गारिया दंना गैया माने बहुत दिन गारना दोननाय बायदि जाबाय थादो खिन्थु गाइस आङो दिनै एसे गारिखौ एसे साफा खालामगोन सगाव लांनानै बाहाय साफा मेनटेन खालामना दोननोसै आरोना एसे माने जितुबा सेनफोराबो हामा जाना दंजोबो ना ओमफ्राय बेनिफ्रायसो गारिनि थावखौ आङो दिहुननांसिगोन ओमफ्राय गारिनि थावखौ दिहुननानै आङो मा खालामनांगोन गाइस ओमफ्राय बे मोनसे गारियाव थावखौ सोनानैसो सालायनानै सगावसिम थांनांगोन जितुबा दिपुआलासि आरोना माने फुरा जिर' जाना दं आरोना थावा इयाव सलायाखैना ओमफ्राय आं दा मोनसे गारिनिफ्राय थावखौ एसे बहनायनि गाइस अ माय गड आंना गारिया नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना माने फुल दंखायो आरोना गाइस नै थावा टेनसन गैया फुल टांकि थाव बेनि थावखौ आङो साफा बननानैसो मोनसे गारियाव सोनांसिगोन नायनो हागोन नोंथांमोना फुरा नै फार्स्टआवनो मा दङ आंनि आखायाव गाइस जितुबा नै नायनो हागोन नोंथांमोना फार्स्टआव नै बथल मोनसेखौ लाबाय ओमफ्राय नैबे मोनसे पाइपखौ लाबाय ओमफ्राय दा ई पाइपखौ आङो नैबे बथलाव सोबाय ओमफ्राय सोनानै दा आङो थावखौ बहनगोन गाइस माने माबायदि बहनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाब्लासो मिथिगोन ओमफ्राय मा खालामगोन आं थावखौ बहननानै नायदो नोंथांमोना नायनो हागोन नै नोंथांमोना बै मोनसे बथलखौ दोनथ'नानै नैबे मोनसे बथल गोदोरावनो माने एसे दिहुनबाय आरो माने जितुबा मेरिन्दानि बथलावनो दा गाइस नायनो हागोन नै नोंथांमोना वाव नायनो हागोन थावा ओमफ्राय दा नैबे गारि मोनसेयाव आं दा नैबे थावखौ सोनांसिगोन ओमफ्राय बेयाव सोनानैसो बे गारिखौ दिहुननांसिगोन आरोना ओमफ्राय दा गारिखौ एसे दिहुननि बेयाव थाथोंसै स्टेन्डआ केमेराया बेयाव थाथोंसै माने बहुत दिन जाबाय जितुबा नैबे गारिखौ सलायैया बेनिखायनो थावाबो बारा गैया बेखौ जुदि भरसा खालामनानै जुदि आं सगाव लासै लानानै थाङोब्ला जुदि गारिखौ आं नारनो गोनांबो जानो हानाय बेनिखायनो आं दा मा खालामनायदो बैबो मोनसे गारिनि थावखौ एसे दिहुननानै बेयाव सोनो होननानै माने बे खामानिखौ मावनाय जादों खिन्थु नोंथांमोना बिदि खामानिखौ मालाबाबो गाज्रि खामानि मावनाङा मोजां खामानि इउज खालामबानो जाबाय मानोना बुङोबा आं दिनै जेरै खालामदों मोजां खामानियाव बे गारिनिफ्राय बेयाव थावखौ नांगौ जानायखाय आरो दा गारिखौ एसे दिहुनना लानोसै गाइस अके गारिनि अबस्था माबायदि लेथ्रा जाना दोङो आरो नै आयनाफ्राबो आयनानि अबस्था नै नायनो हागोन नोंथांमोना नै फुरा माने सलायथाराखैना बेनिखायनो गारिनि अबस्थाया एसे लेथ्रा जानानै दङ बेनिफ्राय दा फार्स्टआवनो मा जाखो आंनिया माने सिगांनि टायारनि जिथु पामा थिगैनो दङ ओमफ्राय ओरैहाय जिथुबा उननि पामा एसे खम जाना दङ आरोना नै बेखौ दा गारि थाव सोनोसै एसे जिथुबा मिरिन्दा बथलनिफ्राय ओमफ्राय दा थावखौ सोना लाग्रोनोसै ओमफ्राय थावखौ सोनानैसो आं सगथिं गालि थांनांसिगोन आरो साबियाव एसे थाव फोननि र' उफाय गैया लोगोफोर मेनटेन खालामनो गोनां जायो बिदिनो दा आङो थावखौ एसे सोनोसै ओमफ्राय सोनानै डाइरेक्ट बेनिफ्राय सगाव थांनोसै ओमफ्राय गारिखौबो एसे पाम्प होनोसै गारिखौ एसे साफा सुनोसै सुनानै साफा खालामना बेखौबो दोननोसै बिदिनो मेनटेन खालामबाय थानांगोन आरो बेखौ सलायलाय बेखौ सलाय ओरै मेनटेन खालामबाय थानांगोन दा मा खालामनो लोगोफोर उफाय गैया हारसिं मानसि ओमफ्राय ओरैनो आरोना एसे थाव सोना लानोसै एसे नायनो हागोन नै गाइस दा मा थाव सोखां नै पुरा मेरिन्दाखौनो सोबाय बारो आंनि बाइकआव मेरिन्दा बथलखौनो सोजोबबाय आं नै लोगोफोर नुदोंना पुरा एखेबारे गाइस अबस्था गैया थाव गैयिनि थाखायनो मेरिन्दाखौनो पुरा आंनि गारियाव सोनो गोनां जाबाय लोगोफोर नोंथांमोना नुदोंना नै नायनो हागोन नै एक्सुवेलि गाइस बेयाव खै लिटार जागोनबा थाव सोनाया बारा जानाय नङा जानाया एक्सुवेलि
बेखौथ' सोबाय आरो होमबाबो ओमफ्राय बेखौ नांथ'ला इयाव थाथ'थोंसै इयो ओमफ्राय टेपखौ मोजां मारिनानै दाखोनखौ मारिनानै बड आरामसे थांनोसै बिराद गोलोमबाय आरोना बिराद गोलोमबाय माने सान्दुं गोसा जिखिनि खामानि मावो एसांनो गोलोमो आरो खामानि मावाबाबो गोलोमो खिन्थु खामानि मावनानै गोलोमहोनाया एसे मोजांसिन जायो आरोना दा जियानो जाया मानो लोगोफोर बेनिफ्राय आं दा न'निफ्राय ओंखारलांनोसै बे गारि मोनसे पुरा माने साफा आरोना गाइस माने गेरेजाव सोनोसै गेरेजाव सोनानै पुरा साफा खालामजोबनोसै ओमफ्राय साफा खालामनानै जि खरसा जायो मबिल डाउन होनोसै बाखि गारिखौ ओमफ्राय साफा स्र' खालामनानै न'आव दोननोसै ओमफ्राय उननि साखानि पाम्पआबो एसे थांना दङ बेखौबो एसे पामहैनोसै आरोना गेरेजाव थांनानै पुरा साफा खामानिखौ कमप्लिट मावजोबनोसै थ' नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ एसे मोजां नांदोंब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय गाइस अके गासिनिफ्राय दा गारि मोनसेखौ दिहुननि टाइमावनो आं मा खालामनांगोन नैबे मोनसे गारिखौ दिहुननांगोन मानोना बुङोबा लामाया मोनसेल'सो जाना दङ बेखौ ओरै बनना लाग्रोनांसिगोन ओमफ्राय लामनायनि उनावसो बै मोनसे गारिखौबो लाना फैनो हागोन ए गतिके आं दा नैखौ फार्स्टआव दिहुननानै दं दोननोसै So guys, दाने पुरा गारिखौ रानिं होबाय खिन्थु दा खेबसेयावनो स्टार्ट जागोन जाया नायनोसै मानोना बुङोबा गारिखौ माने स्टार्ट होखायाखैमोन आङो ओमफ्राय नायनि Oh my god Xpulse पावर वाओ देख सकता है आप लोग कैसा पावर है इतने दिन के बाद नायनो हागोन ने गाइस थाव गैयामोन गारिया ओमफ्राय थाव सोनानैबो स्टार्ट जाबावबायसो लोगोफोर नुदोंना बेसेबां पावार एक्सपाला सेस गारिनि अबस्था Oh my god नै बेमा सोंथेलायदो आरोना गाइस नायनो हागोन नोंथांमोना नै बेमा सोंथेलायदो गारियाव नुदोंना एसेबां दिन गारना दोनदोंमोन आयु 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 बापरे बापरे बेमाफ्रा नै मारै सोंथेदो नायनो हागोन नोंथांमोना नै नुबायना गाइस बेसेबां दिन जाबाय गारि गारना दोननाया दिनै साफा खालामनांगोन आंनि एक्सपालखौ लोगोफोर बिराद मिस खालामदो दै राइडआव थाङाखैना बेनिखायसो नायनो हागोन ने गाइस पुरा मजा आरोना नै गाइस नायनो हागोन नोंथांमोना वाव